खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय नै दायो जोङो डान्स प्रेक्टिस खालामगोन तामुलपुराव प्रग्राम दङ आंनि स' बे प्रग्रामाव डान्स Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय नै दिनैनि भिडिअआ आंहा तामुलपुराव प्रग्राम दङ स' बेवहाय आङो डान्स पारफर्म खालामगोन बेनिनो जों डान्स प्रेक्टिस खालामगासिनो दासान्दि माने साननै सानथामसो जाबाय ओमफ्राय दिनै लास्ट डे नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो दिनैनि दिनाव बाट बे भिडिअखौ जेब्ला आं आपल'ड खालामगोन बे टाइमाव जोबखांनायनि उनावसो खालामगोन आङो स' जोङो स्टार्ट खालामसै ना मा बुङो भिडिअखौ थौदो बिदिब्ला थौदो दायो आङो ABC पइन्टआव थांगासिनो दाख्लै आं भिडिअ खोन्थानाय बायदि आंनि नेल्सखौ एसे मोजां खालामनो बुख्राख्रा जाबायना दा नेल एक्सटेनसन खालामनो थांगासिनो माने थांनो नागिरदों नै माबायदि दायो दा उनाव देखायगोन आं माबायदि जायो स' थौदो बिदिब्ला उपाय गैया दुखिया मानसि उबेरजोंनो थांनांसिगोन जेनेन मोनफैबाय नै पार्लाराव नैबे पस्ट गुवाहाटियावनो फैयो आङो हाबनोसै आंनि हेल्पारफोरा नै बा माने न'आव थालायदो स' मोनहैनाय लोगो लोगोनो होखाबाय आंनि आसुगुर बुख्राख्राखौ हानाया मानो होनना बुङोब्ला आङो 5:30आवसो आंना एपइन्टमेन्टआ 5:30आवसोमोन बेखायनो गोबाव लागोन 2 आवार्ससो लाखायो बेखायनो थाब खालामबाय आरो बिसोरो स' नायबानो जाबाय माबायदि बुख्राख्रा सिखौ आं माबायदि साइजनि खालामना लायो नायदो आरो माखासेया जुदि आंनि भिडिअ नेल एक्सटेनसननि भिडिअ नुवाखैबा आंनि चेनेलाव थांनानै भिडिअसखौ नायबानो जाबाय नेल एक्सटेनसननि बागै आरो रिफिल खालामनायनिबो भिडिअ बानायनाय होनाय दंखायो स' बेवहायनो नुगोन स्टेप बाय स्टेप आंनि गोसो सिंनि मेथाइ गोसो जायो बारे बारे आसुगुरखौ दिन्थिनो खुगाखौ खोबथेथिनो आसुगुरखौल' देखायनो सना गोसोआनो बिरहां मानो सना बेबायदि आसुगुर मोनबोला tamam thank you so much खोबथेबाय थानांसिगोन आङो हाथुआय ओमफ्राय दा नै थांनांसिगोन टाइम गैला ओमफ्राय पानिपुरि नुबानो जानो लुगैयो बेखायनो जानोसै आरो मोनसे खोथा बे फेसबुकआवदि आइथिंजों नानानै फाननाय मानाय बिदि शेयार खालामबाय थायोना बेबायदि शेयार खालामनानै जेबो लाब गैया मानो होनना बुङोबा जाखागोन आं जानाय बुस्थुखौ आं गोथाव मोननाय बुस्थुखौ आंनो बेफोरबायदि देखायना होबाबो आं जाखागोन खिन्थु एसे बोरैबा दुखु मोनो दे बेखायनो शेयार खालामना होनाङा दे शेयार खालामना होआबाथाय लोगो मोनबानो पानिपुरि जाहोगोन आङो ओमफ्राय शेयार खालामना होयोबा नै बिदि जानो देखायनानै गब सोजागोन आंदो नै दासो मोनफैनानै दा आंहाथ' मोसानाय सोलोंनाय एसेबो जाखायाखै बेखायनो आं सानदों माने एसे सोलोंबावनो नङाबा लासिंसि जागोन ना बावगारबा आरोथ' रस्ट खामजाबावबा आरो दुखु नाङो ना नैबेयाव गोसोआव ओमफ्राय नै माबायदि नुखो फाइनाल लुक बरिया ना मिनिथिबाय थानांसिगोन इदि आइथिंखौबो
बिराद मोजां मोनो कालारखौ Good morning guys आंनिया गारमायानो लेबुजादो 10:30 जाबाय फुंनि सिखारनांसिगोन दिनै 30 जानुवारि स' दिनैयो तामुलपुराव प्रग्राम दङ रेडि जाबायना नायनो सिखारनोसै आङो स' थुदो मा दोङो संनायखौ नायनोसै जानो थाखाय जानायावथ' गैखाया एक्चुअलि आङो कारेन्ट खोमोरनानै उन्दुआ सोर बिदि आं कारेन्ट खोमोरनानै उन्दुथारालै कारेन्ट फोजोंनासो उन्दुयो आरो आं बांसिन खुग्लुबनानैसो उन्दुयो आरो आंखौ साननाङा जे बा बेरेफुंजा लिपस्टिक फोननानै मेकआप खालामनानै भिडिअ खालामदों बिदि होननानै बिदि नङा नैबे गेमस्रिया बिराद बादुलि मैया हराव नेल एक्सटेनसन खालामनो थांनायाव मेकआपखौ फोननायानो रिमुभ खालामाखै बेनो बे दोङो आरो आंनिया लिपस्टिक फोननाया आंनि क्लोज फ्रेन्डफोरा मिथियो आंनि लिपस्टिक फोननाया जुदि दिनै फोनदोंबा गाबोनहालागै बिराद मोजाङै थाखायो नायले थाया होमबा थायोथ' ओमफ्राय नै ओंखाम जाखांनानै ओंखाम जानायखौ देखायबाय थायासै आङो उदै दुगोन माथो माबा उदै हामा जाना होबाथाय कार्बि आलंआव पारफर्म खालामनांगौ आंहा ओमफ्राय नै खानायनि मानि एसे स्टार्ट खालामहांबायानो मानो होनना बुंबा बेखिनि टाइमाव एक्जेक्ट टाइमखौथ' आं दा गोसोआव गैला भइस अभार खालामनायाव खिन्थु 3टासो जाखाबायमोन खोमा रेडि जायाखैमोन आं ओमफ्राय नै बेफोर हासिब फिसाखौ लानानै दा मोखांखौ सिबस्रनोसै आरो एसे गुफुर खालामनोसै नै बिदि जोंख्लिब होनानै एसे नायथावथाव खालामसै साइजखौ ओमफ्राय नै खानाया जिब्रि जाबाय बिराद मोजां मोनो आं बिदि मा होनो क्रिम्पिं खानायखौ ओमफ्राय नै थांनोसै प्रग्रामाव दसे रेस्ट लाहैनांगोन ना रेस्ट लाहैनानै ओंखारनोसै रेडि सेडि जानोसै ओमफ्राय तामुलपुरनि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोनगोनखौ आसा लानानैनो थांबाय आयु 30 जानुवारि खालि गुवाहाटीयाव ओरैबायदि जाम आयु जामानो जा जियानो जा खुगायाथ' जेबो डिस्टार्ब गैयाना होमबालाय माथो जाबायलां बिंग'खौनो 2 पेकेट जाखादों आं ओमफ्राय बै दाख्लै बुटआ बे बुटखौबो जादो हनै मामायाबो जासुलिसो माने बिमायानो जासुलिखाबा फिसायाथ' जासुलि जाखागोन ना आंहा जेबो दाय गैया बेवहा जाहा मामानिसो दाय माने जोंहा बिमानिसो दाय जाहा आइनि दाय ओमफ्राय बिराद अखा हाबायले आयौ गुवाहाटीनिफ्रायसो थांबाय थादोंमोन जोङो जि अखा हाबाय ओमफ्राय आं लोगोनि स्टेटासफोराव नुदों आरो जोंनिथिं माने आंनि जितु हम टाउन ना ओरैबायदि अखा हादोंमोन 30 जानुवारि दिना जि अन्थाइ गोदो सिरिखादो बा गिलायलायबायलै आङो खिन्थु तामुलपुरथिं मालाय अखायानो हायाखै जि बरिया नुवाखै तामुलपुर मोनबायानो नुदो बेसे डेन्जार आङो नै दायो मोनफैबाय तामुलपुराव स' फाइनाल लुकआ नै नै मोनफैबाय प्रग्राम जानाय जायगाखौ थाइगिर खारि होननाय जायगा तामुलपुरनि मोनफैबाय फार्स्ट टाइम फैदों आङो बे गामियाव बिराद बुरजा मानसिफोर नायनो फैखादो नै तामामखामोन खिन्थु प्रग्रामा तामाम माने गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायहरनाय जाबाय गोजोननाय जासिबाय आङो बेनिफ्राय आङो सिनायथि होनो लाबावदों जोंनि खुंगा दौथि गोथार बाथौ सान फालिनायाव जोंखौ
Wah, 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 wah. Raisulah. Soalnya. Dalam jauh GEMSRI DAIMARI dan Hanja bitamani mosanai. Hanja bitamani jauh sama mosanai Khulumbai. Thank you so much. GEMSRI binanaune. Thank you so much. Thank you. नैबे आदायानो आंखौ फार्स्टलि कन्टेक्ट खालामदोंमोन नैबे थाइगिरखारि गामियाव हिरिम्बा फोथार थाइगिरखारि गामि हिरिम्बा फोथार औ बेवहाय दथि बाथौ सान फालिथाय प्रग्रामाव बिथाङानो आंखौ इनभाइट खालामदोंमोन माने गासैबो बिथांमोननि माबायानो खालामदोंमोन बाट आदाया आंजों रायलायदोंमोन स' आदा मा बुंनो सानो दिनैनि प्रग्रामा बोरै जाखो आं गिबियावनो GEMSRI DAIMARI बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आं लेंहरनाय लेखा बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों आरो लोगोसेयाव जोङो बिथांखौ हांख्रायनाय बायदि जोंनि बानजाय आफादाबो बिथांखौ सफैनायजों लोगोसे जोंनि हाबाफारियाव नुजाथिनायाव जोंनि बानजाय आफादजों लोगोसे दिदोम आफादा गोग्गोमैनो रंजानायजों लोगोसे माने मोनसे गोख्रोंथिखौ जों दिन्थिनो हादों बेनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो इयुनाव जों बेबायदिनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोनफिनगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय जों लेंहरनाय लेखा बिथाङा फैबावगोन होननानै जों मिजिंथिदों आरो फैनांगोनबो मानो होनोब्ला जों नोंथांमोनखौ लानानैनो जों नैफोरबायदि माने प्रग्रामफोरखौ जों लानाय जायो आरो नोंथांमोनखौ सुबिदा होनायानो जोंनि खामानि आरो जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायाव माबा मोनसे जौगाखांनाय लाबोनो हागोन होननानै जों नैफोरबायदि फोरबोफोरखौ जों फालिनाय जादों थेंक इउ सो माच आदा आरो नोंथाङा जा बुंबाय आं फैगोन जेबो नङा फैनाया खिन्थु एबारनिफ्राय आङो दोंब्रै दोंबासो सोलोंना फैखानोसै आरो मा जानाय नङा बिदिया दोंसेल' सोलोंनानै फैबा जानाय नङा नोंसिनियाव थेंक इउ आदा आरो नै बिथिंबो दङ आदामोन हाय होनहरदो आं बांसिन हेपिया माखौ जादों होनबा आदाया सोंहरदोंमोन आंखौ मा ओंख्रि जागोन बिदि होननानै ओमफ्राय आं बुंदोंमोन अमादो नारजिदो ओमफ्राय बेखौनो संना दोनदो बेखायनो आं जानोसै आं सानदोंमोन आरो जायादा आं बिदि होननानै खिन्थु आं जानोसै गोथाव जानोसै सेरनालाय नैबे नारजिखौ नैबे आदैमोना संदोंनो थेंक इउ सो माच साबायखर आदैमोन बिराद गोथाव गोथाव संनो रोंथार माथो सोर सानैबो संदोंना सासेयाल' संदोंमोन एखे लोगोसे संनाय ना बिराद जाबाय खिन्थु आङो नै जागासिनो दे होमबा आदा थांसै दे बाय बाय फ्लासलाइटखौ गोजौआव हो ओइ सासेयालाय बाय बाय आदा बाय बाय आरो इथिंबो बाय बाय थांसै बिदिब्ला जों थांबाय थानोसै अखायाबो गाबाय माने अखायाबो गाबाय ओमफ्राय माथोआबो आंहा नै प्रग्राम गायै गायै जाला मोजां भइस अभारखौनो खालामनो हाला आं थेंक इउ स' माच गाइस ओमफ्राय आरो तामुलपुरनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय फै Ay, Shona! Apa? Mana Shona? Steven. Ji ottaw cute tarlay denang derbate handsome जागोन Steven-a आंहाबो देनां बिदिनो गथ' मोनथों लुथुब थुबनो